खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 22 आगस्ट 2023 बारायजाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। देहानि सोमोन्दो लाखिनायनि थाखाय गावनि गार्लफ्रेन्डखौ स्क्रुड्राइभारजों इनाय गाग्लोबदों। गुरुग्रामाव सासे सेंग्राया गावजों जमा थाफानाय गार्लफ्रेन्डखौ गावजों देहानि सोमोन्दो लाखिनो थाखाय हेंथा होबाय थानायनि जाहोनाव गावनि गार्लफ्रेन्डखौ स्क्रुड्राइभारजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। उनाव बे सिख्लाया पुलिसनि केस होखांनायनि उनाव दायनिगिरि सेंग्राया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि सेंग्रानि मुङा जाबाय शिवम कुमार, उत्तर प्रदेश रायजोनि थागिबि आरो बिनि जिएबा 29 बोसोर बैसोनि, नाथाय बिनि गार्लफ्रेन्डनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बे समाव बे गार्लफ्रेन्डखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। सनितपुर जिल्लानि तेजपुरनि सिङाव थानाय कछारीगाव ओनसोलाव हेल्थ सेन्टारनि सासे डक्टरखौ थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय डक्टरनि मुङा जाबाय डक्टर रौनक प्रजापति, राजस्थान रायजोनि थागिबि, नाथाय बिथाङा गावनि नखरनि मानसिफोरजों तेजपुराव थायोमोन आरो बिथांखौ गावनि जिउखौ गावनो फोजोबदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो बिथाङा मिसामारि साब हेल्थ सेन्टाराव खामानि मावोमोन। खौरांगिरिखौ न'आव हाबनानै गावथारलांबाय। बिहारनि आरारियायाव बिहारनि सासे खौरांगिरिखौ सोरबा नेमनि दुथां सुबुंफोरा बिसानि न'खराव हाबनानै दरजाखौ बुनायाव दरजाखौ बेखेवनाय लोगो लोगोनो बे सुबुङा खौरांगिरिखौ गावथारनानै खारखोमालांदों। थैनाय खौरांगिरिनि मुङा जाबाय बिमल यादव। बिमल यादवखौ साब्रै दुथांफोरा न'आव हाबनानै बे जाथायखौ इनाय खालामना गालांदों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। तामुलपुर हालामाव सासे बर' सुबुंखौ सिखावनानै बुथारग्रा दायनिगिरि हारसा सुबुङा दासिमबो पुलिसजों एरेस्ट खालामजायाखै आरो बेखौ लानानै एबसु आफादा दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामनो थाखाय खौरांगिरिफोरनि गेजेराव दाबि खालामनाय जादों। थांनाय 17 आगस्टआव बिन'द ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ सिखाव साजायनानै अदेबानि सिखावनानै सन्देह खालामनानै इनाय बुथारनाय दलाय दास मुंनि सासे दुथां सुबुङा दासिमबो खारखोमानानै दङ। अदेबानि दासिमबो आसाम पुलिसआ एरेस्ट खालामनो हायाखै। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय थांनाय 17 खालाराव हरनि बाजायाव जिहेतु तिनिपुख्रि गामिनि रतन ब्रह्मनि फिसाज्ला बिन'द ब्रह्मखौ सिखावनि सन्देह खालामनानै निख्थं भाबे बुथारनाय जादों। बियो तामुलपुर जिल्ला निखिल बर' दुलाराय बर' आफादनिफ्राय गरियना जग्य आरो जों बेखौ गरियना होयो। मानो होनब्ला मानसिया सिखाव खावोब्लाबो बेवहाय आयेन दङ, जिहेतु प्रखाखन दङ। बेनिखायनो बेबायदि बुथारालाबासिनो जिहेतु गोरोन्थिखौ नुदोंमोनब्ला बे बलाय दास मुंनि सासे दुस्थकारिया माने बिथांखौ बुथारदों आरो बिथाङा बेबायदि बुथारनायनि खुनु राइट्स गैया। जुदि गोरोन्थिखौ नुदोंमोनब्ला प्रखाखननो गथायनानै होनांगोन। बेनिखायनो जोङो दिनै नैबे न'खराव फैनानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय बेखौनो जोङो मेसेज होनो लुबैदों, स्ट्रंलि जोङो कन्डेम खालामनो लुबैदों, जाहाथे बेबायदि जाथायफोरा उनावबो जुदि जाबाय थायोब्ला बे ओनसोलाव मालाबाबो खान्थिया फैनाय नङा। जिहेतु बिटिआर ओनसोलाव मोनसे खान्थिया दिनै फैबाय। मोनसे समाव माने जोङो हाथियार दैनायनि थाखायनो मोनसे हारिया मोनसे हारिनि गेजेराव थांलायनाय फैलायनाय खुनु खान्थिया गैया जादोंमोन। नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव मोनसे दिनै खान्थिया माने गिदिंनानै फैबायमोन। दा बेखौनो स्कप लानानै एसाम मानसिफोरा जाहाथे बे ओनसोलाव मोनसे बिशृंखल सृष्टि खालामनो हायो, मोनसे हारिनि गेजेराव मोनसे हारि माने दाङाबाजि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बेखौ जोङो दुलाराय बर' आफादा मालाबाबो जायगा होनाय नङा आरो बेखौनो लानानै दिनै स्ट्रंलि जोङो आरक्षी प्रखाखनखौबो जोङो खावलायदों, जाहाथे बिथांखौ बलाय दास मुंनि सासे जि कालपिट माने हत्याकारि बेखौ थाबैनो हमनांगौ आरो बिथांखौ जुदि थाबैनो हमाब्ला तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय जोङो बाध्य जागोन। जोङो बिनि सायाव आन्दोलन लानो थाखाय जोङो अराय समबो रेडि जानानै थागोन। आं बेखौनो दिनै नैबे मेसेजनि गेजेरजों नैबे मिडियानि गेजेरजों आङो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बेनि सायाव बयबो खामानि मावनो थाखाय अरायबो खान्थिखौ बजायना लाखिनो थाखाय आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय माने खावलायहरनाय जाबाय। बाथ्राखौ जोङो दिनै नैबे न'खराव फैनानै बे ओनसोलनि सुबुंफोरजों जोङो रायज्लायनानै मिथिनानै मोनबाय। बिथाङा सासे जोबोद बोसोरनिफ्रायनो सासे बियो दुस्यमोन, सिखावमोन, गावबो डकायतमोन आरो बिथांनि न'आव गोबां जौ जुवा ड्राग्स बेबायदि गाज्रि बेसादफोरा सोलिगासिनो थायो। बेनिखायनो बिथांमोन बायदिखौ बेबायदि जायगायाव जायगा होनाया उचित नङा। बेनिखायनो बेनि गेजेरजों जोङो बेनि सायाव कुथुर खास्ति होनो थाखाय बिथांखौ ग्रेप्टार खालामनो थाखाय जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय आरक्षी प्रखाखनखौ जोङो गोख्रोङै खावलायहरनाय जाबाय।
नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।